गिबि गिबियावनो आङो दुलाराय बर' रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो आं खावलायनो लुबैदों। रायजो राजाखौ खावलायनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफ्रा दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव खामानि मावगासिनो दङ, जायफ्रा दिनै आनसलिक लेभेलाव खामानि मावगासिनो दं, जायफ्रा दिनै ग्रासरुट लेभेलाव इउनिट लेभेलाव खामानि मावगासिनो दं, साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आखाइ खबजोबनानै आं खुलुमहरदों। नोंथांमोना दुर्गा बर'नो भट होनो थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ नोंथांमोना मावनानै होदो। नोंथांमोना फ्रन्टआव फैनानै खामानि मावनो हायाब्लाबो सिं सिं मेसेजनि गेजेरजोंब्लाबो बाय कलनि गेजेरजोंब्लाबो जों रायजो राजाखौ खावलायो जे जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय सासे आरोबाव फार्स्ट टाइमनि थाखाय बे दरं आरो उदालगुरिनि थाखाय सासे बर' बिजाथिया दिल्लीयाव गसंगोन। बेखौनो सार्थ लानानै गासैबो रायजो राजाया दुखु मोननाय, रागा जोंनाय, नांलायनायखौ दोनथ'नानै दुर्गा बर'नो भट होनो साखा फारा जादों। दिनै गमामायैनो बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनांगौब्ला जोंनि लकेलनि थाखानाय बिटिआरनि केन्डिडेटआसो बिजाथियासो खामानि मावनो हागोन, बे जाबाय दुर्गा बर'। आरो जुदि सोरबाया जुदि सानदोंब्ला बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो थाखाय दिलीप शइकिया बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटआसो मावगोन होनना सोरबाया जुदि सानदोंब्ला बुंदोंब्ला बेयो 100आव 100 नंखाय खोथा आरो माबा मोनसे आन्डार एस्टिमेट लानानैसो बिथाङा बे खोथाखौ बुंनो हागौ। खोनादों आरो नुदों माहारियारि आफादनि सोरबा सासे बेक्तिया दिलीप शइकिया बिथांखौ सापर्ट खालामनो थाखाय बुंदों, नाथाय बिथाङा मानि थाखाय बुंदों बे गाव मोजाङै मिथिगौ। मजबुर मोनसे थायो आरो माब्लाबा मोनसे आन्डार एस्टिमेट थायो। नाथाय गमामायैनो बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो थाखायब्ला बिटिआरनि सासे सोद्रोमा जानांगोन आरो बे जों गावनिनो बिदा नङाबा फंबाय जाथारनांगोन। बेनिखायनो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाखौ दिलीप शइकिया सार बिथांखौ नागारनानै नेवसिनानै बावगारनानै फुल बिबारखौ नेवसिनानै बावगारनानै जेन नांगोलनि सावगारिया भट होनानै हाग्रामा महिला दैदेननाय बे बिजाथिखौ जयजक्त खालामगोन, देरहागोन होनना आं मिजिंथिदों। बेजों लोगोसे खावलायनो सानदों जोंहा केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सार बिथांखौ आं दिनै निमाहा बिदों नोंथांनियाव। नोंथांखौ गले गले दिनै बुंनाय जादों, सोंखारिनाय जादों। नोंथाङा बुंदों बिटिआर एकटआ केन्सेल जाबाय होननानै। बिटिआर एकटआ केन्सेल जायाखै, जेरै दङ बिदिनो दङ। नाथाय बिटिआर एकटनि दफाफोरखौसो दिनै आसाम सरकारा नाटसाट खालामदों आरो नेवसिगारदों। बिनि फोरमाना बेनो 6.3आव दिनै नुदोंमोन जे स्कुल आरो कलेजखौ सरकारिकरन खालामनानै होगोन होननाय। नाथाय आसाम सरकारा थांनाय बोसोरनि 2023 मायथाइनि 30 जुनावनो लिरना हरखादों। बेयाव लिरदों इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टु प्रभिन्सियलाइज दा कलेज। बेयाव ओरैबायदि बुंनाय जादों जे बिटिसिआव थानाय कलेजफोरखौ आसाम सरकारा सरकारिकरन खालामनो हाला होननानै बिथांमोना लिरनानै हरखानाय। बिनिखायनो नोंथांमोना बेफोर खोथाखौ रायजोनो फोरमायनानै हो, रायजोनो बुंथिनानै हो बेयाव मा लिरनाय दों, मानो थाखाय बिटिआर एकटआव थानाय 6.3 दफाखौ दिनै आसाम सरकारा गावसोरनो सरकारि खालामनो हागोन बिटिआर एकटआव लिरखानायखौनो मानो थाखाय जों खालामनो हाला, नोंसोरो खालामना लादो होननानै लेखाखौ लिरना हरदों। लेखाया नैबेनो, नोंथांमोना बेखौ इंलिसाव लिरनाय दङ इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टु प्रभिन्सियलाइज दा कलेज। बेयाव 10खानल' कलेजनि खोथाखौ बुङाखै, अल अभार कलेजनि खोथाखौनो बिथांमोना आसाम सरकारा बिटिसि रायजोनो बुंहरदों। बेनिखायनो खावलायदों बिटिआरनि जेसेबां रायजो राजा बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोंनो सानै बर' केन्डिडेट जों हरगासिनो दङ, खाम्फा बरगयारी आरो दिलीप दुर्गा दास बर'खौ। बिनिखायनो खावलायदों जे बयबो रायजो राजाया बिपिएफनि केन्डिडेटखौ देरहासार होगोन आरो जायफोरा खामानि मावदों बिथांमोना मावबाय थागोन होननानै आं खुलुमहरदों। थेंक इउ, गोजोन्थों।